हेलौ लोगोफोर, जोङो दा जेटलिनि मिनिग्रा मोनाव दंफैयो लोगोफोर। दा जेटलिनि मिनिग्राया ब्र'जों आंजोंहाय माने दा जेटलि मोनावहाय जोङो ओंखाम जानो नागिरदों। माने जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, माने इम्परटेन्ट जानानै दङ। माने क'क्राझारावहाय माने जोङो भिडिअ खालामहैनो नागिरदों पार्कर। गोबावबो जाबाय नालाय भिडिअ खालामैया, दा बेनिखायनो जोङो जेटलि मोनाव ओंखाम जानानै ओंखाम जानानै जोङो भिडिअखौ खालामहैसै आरो। माने बिदा फार्स्ट टाइम आरोना जोंनाव ओंखाम जागोन ना? फार्स्ट टाइम आरोना। दा नै दाउ बयलार दं, दाउ बयलारजों मैथाजोंसो आरोना, मैथाखौ गारबाय। माबा नोंना बेदरखौ नायनो हागोन, बेदरा लल लल आरो। माने जों सानल' आरोना आरो नोंसोरबायदि हायो आरो जा माबा माने बे इग आरोना दाउदै बारा बेखौ जाबा सेरसेल' नै लोगोफोर। देहा फारबाय थायो नै बे दाउदैखौ बुस्थुखौ। सेरसेल'। औ। बानलु। बानलु सुखानायसो गासिबो। दा जों जानायखौ एसे नोंथांमोन सिगाङाव एसे इन्जय खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना सानाङासै ओंखाम जानायखौनो हगारलाबायदों होनना सानाङा आरो। सानाङा गासिबो। जासै जासै जादो दे। होमबा दाउदैयाबो मोनसेल'सो जानोसै। बानलु सुला। सुखानायसो गासिबो। सुखानायसो? औ, आन्दाज दहायसो न' बिथांनो नै बारायनानै होबाय आं। दा जों जानायखौ एसे नायबाय थादो नोंथांमोना। लागावहाय आरो जा साले। माने जेबो नङा। जोङो मोनसे जायगायाव हथात करे थांनांगौ जादों नालाय भिडिअ खालामनो, बावनो जोङो दा जेटलि मोनाव ओंखाम जानांगौनि गोनांथि जाबाय। दे नै माबाया लादो लै जाफोर। जाफोर। बरिया बरिया ना? बरिया बरिया। बानलुआ बानलुआ मोजांमोन। खाथि नांगौबा। बांसिन बांसिन हायो समाजफोर बांसिन जानो हायो बांसिन गोसोफ्रा खाथि थांनो जाबाय। आयु हाथाय नङा साननाय बांद्रायाथ'। जाबाय हायो। हास्लाबा लोगोफोर, जेटलिनि मिनिग्राजों देनजार जायो फाग्लासो। जेबो रोङा ना। दाउदैया नै लोगोफोर। मोजांबा संख्रि जायो संख्रि बिराद गोथाव बे माथो ना। मोजांना सालथे आं संनाया? नों संनायखौसो माबायदि जायो? माने नै सालथे मानसिफ्रा होनो आरो ना, माने मानसिफ्रा जों जेनेबा सानैजों भिडिअ खालामनाय दा प्रमसन बानायो नालाय, माने मानसिफ्रा नायगोमोयो आरो ना। बिराद नायगोमोयो। बिराद औ आसोलफ्रा भिडिअ खालामहैसैदां बिदि होनलायलायो आरो ना, ओमफ्राय बिदिनो नायगोमोयो आरो। ओमफ्राय दा जोंखौ मानसिफ्रा गोबां इउटुबाव फैसा मोनो माबा मोनो बिदि सानो आरो ना। दा बेजों आरो बेसेबां खस्थ' खालामनानै जोङो गावनि कन्टेन्टखौ लानानै जोङो इउटुबाव फैबाय थायो। थाइसे मोनखायाखै आरो ना, माने गाव गान सोलायना। गान बेखौनो मोजां मोनो नामा नों? बरिया गाना। ला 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 ओंख्रिया एसे दं। दंबावोलै सालथे ला। बांद्राय सालिनो थाइसे जाबाय लै। ओइ थाइनै जाबाय सालथे। माने जोंना बिदि नङा आरोना ना सालथे, माने गाव गाव गोसोखौ खालामनांगौ ना, गावनि रोंगौथिखौ देखायनांगौ, मानसिफोरनि सिगाङाव फेमास जानांगौ बेबादि आरो। माने जोंना बाइक सारदावनानै बा सोरखौबा सिख्ला गोसथोनानै बहाबा बेरायहैनाय मानाय बिदि नङा आरो ना लोगोफोर। आरो जों मालायखौ बांद्राय बखिया आरोना, जोंना गाव थांखिखौ बोरै जाफुंहोनो हागोन बेखौ सानो आरोना। जोंना फैलायनांगौ थांलायनांगौ जालायनांगौ लोगो नाङा माथो लोगो नङा। औ माथो। नै गाबोन ओंखाम जादों मादों बिदि बिदि गैया जोंना। नांलायनाय गैया आरोना, मेगन सालायनाय गैया। ओरै माने गावसोर जाहोआ उनाव जाफैदों बिदि होननाय गैया आरोना जोंना, माने जोंना फाला बदलसो आरोना गासिबो। बांद्राय थाइनै थांसै। जाखांनांदों। आंबो रुजोब। दावदैबो दंना? जाजोब्बाय। माबायाव? जेलेनि मिनिग्रा दावदैखौनो जाजोबो फाग्लासो। नोंना जाया मानो? आंनाथ' नै दाबो एसेबो जाबाय। फाग्लालै आइबा हास्लाबा जेलेनि मिनिग्राजों। ओंखाम ओंखामा। जाग्रोसै र', जाग्रोसै, जाग्रोसै र', नांलायनोसै। माबा फोरोंनाङाफोर दावदैखौ। ओंखाम लायनानै फैनि आरोना गाइस, आं ओंखाम जाना फुवानिखौनो। ना। लायनानै फैनि आरोना गाइस, आं फुवानिखौनो। बानलुआ थाइगानो थांबाय लोगोफोर, दा आङो नै थाइसे जाबावसै। जानो थांबाय दादा। हले ओइ कुकार लाब्रा फैया आरोना गाइस। ओइ कुकार नांगौ ओंखामा। जाजोब्बाय आरोना। जास्रि जालै लागाव। जाबाय जाबाय। ओइ ओइ लाबावलै लाबावलै लासै। लाखोदो। माथो होखायो दालाय? ओइ जाजोबनांगौलै फाग्ला। लागाव ला, ओंखायनो दंखायो मेरला। ओंख्रि गैला। नङा, बेयाव दङ सारियाव मेरला दङ। होला बेदर दं। जासै। लाबाव। जाजोब्बाय। हाब होसिबायलै आङो। जाफोरलागौलै। आयौ आलारि सिलुलै गासिबो। र' साराय लाना फैनाय बाल। थारैनो। फाग्लासो जाखो माथो मानसियालाय। दा लोगोफोर जेलेनि मिनिग्राखौथ' मिथिखायो नोंथांमोनहा, गोबां इउटुबफ्राव नुयो, माने गोबां फ्रि आरोना बे जेलेनि मिनिग्राया। ओइ लै लागाव सारायनो। लागाव। ओमफ्राय गाइस रावबो गैखाया आरोना, जों सानैल' आरोना संना जानो, रावबो गैया आरोना। ना थांजोबदों आलासि जानो। जोंनो संनानै जायो, जोंनो माबायो आरोना। आरो जोंना रायनाय होननायबो गैया आरोना। लोगोजों लोगो फ्रि जानांगौ नामा? औ। मारै? गान सलाय, गान सलाय। गान सोलाय जाया बिदिया। जासि दे। औ जाव जा दे। बानलु थाइब्रै थांबाय। थाइब्रै जा जाजोब। उफाय गैया ना, बानलु जाबा थाव जायो मानसिया। ओइ लारि जा नै न'खौ। ओंखाम नांगौ नामा सालथे? जागोन। जालायगोन ना? आंथ' नोगोर जासिबाय आरोना। बिदि बुंबाय सालथे, बिदि बुंबाय ना। बिदि बुंबाय। इउटुबफ्राव जों फैसा मोनोब्ला जोङो गोबां गावखौनो गोजोननाय मोनगौ, नङा होमबा? बिमा बिफाजोंबो अनजागौ आरो जों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो बिराद मोजां मोनगौ आरो ना। जाहाथे बेबायदि जों बिदि मोनबा माने बेखौबो थुलुंगा होनो गोसो जायो। बे दाम जेलेनि मिनिग्राखौ आङो क्लास 7 ना मायावबानो लोगो मोनदों ना ब्र'। अब्ला 5 4 year 5 years जाबाय दासिम। जों गोबां भिडिअ खालामलायो, अनलायलायो, गोजान गोजानाव भिडिअ खालामहैयो, फैलायो, थांलायो, जालायो, लोंलायो। जाय जालायनाय गैया आरोना। मानु गैया जोंना माने। ओमफ्राय सालथे जानायफ्रा मोजां जाखो? बिदिनो जाबाय। जा जा। बिदिनो माने लोगोजों लोगो फैसा थाखा होथ'लायोना आरोना जों लोगोफोर। मिथिजोब्बाय ना? आराम ओंखायनो। आरो गुगोल एडसेन्सआ माला सफैयो सालथे? बानलु थाइब्रा थाइबा थांसै दे। रंजा बे नङा। बेदरासो बांद्राय मोनगासिनो सालथे। मालाबा मोजां जाफिन सालथे। गाव जाजोबनांगौ। हाय आरो जा। ओंखायनो नोंथांमोनखौ होनो सापर्ट खालाम लोगोफोर, मानो होनबा जों गोदोनिफ्रायनो खस्थ' खालामबाय साइकेलजोंनो जों बेंटल, चिरां, गसाइगाव बेफोरबायदि थांनानै जों बारलु बारला खालामहैयो। गोबां खस्थ' जायो आरोना, माने नाबि जायो साइकेल सालायबाथ' आरो बारलु बारला खालामहैबावदो। ओंखाम थिग मथन मोनजानो आरोना। फुङावनो थांनाय फाग्ला, जोङो 8थायावनो थांनाय, बोरै ओंखाम मोनजानो? 4थायावसो सफैयोबा। बेदर लाबोनांगौ। सालथे नोंहाबो दा ओंखाम नांगौना सालथे? ओंखाम नांला? आयो सालाय बोरै जानांगौलै जाब्रा हाला सालाय हाला आं जाखांसै साले। उदै बुंबाय लोगोफोर, दा बारनो हानाय नङाना भिडिअ खालामनायाव। गोथाव सालाय ओमफ्राय गोथाव। नांला साले। रावबो जागोन गैया जों। जासिबाय लोगोफोर, गैला नै लोगोफोर, जाखांबायानो नै, उदैया फुरा बुंसिजोब्बाय। जाखांबायना साले? ओंख्रि लाजोबदो। आया आया ना बे लाजोबदो। जाखांबाय लोगोफोर, बिदिनो मोजां मोजां भिडिअ नुबाय थानो मोनगोन नोंथांमोना। जोंखौ नोंथांमोना मिथिखायो खस्थ' खालामो मायो होननानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामबाय थायो, बेनिखायनो सासे लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर। जोङो दा ओंखामखौ जाखांबाय आरोना, आरो बिदिनो मोजां मोजां भिडिअ नुबाय थागोन। उदै बुंबायलै माथो सालाय? उदै बुंबाय। गैया सालाय? दायो जोंना ओंखाम जाखांबानो गया थाखासिनांगौ आरो जोंनो ओंखाम जाखांबा बिदिखौ नांगौ। बानलुआ थाइब्रै थाबाय नै लोगोफोर। रेडि गायग्रा ना आं बांसिन जाबाय सालाय बानलुखौ। आं बांसिन जाबाय सालाय। थाइबा जाबाय आं, थाइबा। सयथा जाबाय ना? थाइबा जाबाय आङो। ओइ दिया। मोजां मोनदोंबा साबसिन लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर। जाबाय।